थांखारलायखै टाउनाव थांब्रबनो हायो मालाय लोगोफ्रा फर्म फिलापनि खामानिखौ मावजोब्बायनो दा बेखौनो खबर लाहैनांगौ थाब फै खामानि मावनो आं दा बेलासियाव खैरागुरियाव मावग्रा नागिरहैनो उदाङा बबेहाय थांदोंहाय बेबो दहायनो टाउनाव थांदों आफा गावनि दाखालिनि एप्लिकेसननि खौरांखौ लोगोफोरनाव सोंहैनो थांदों बेसेबां बार जे एप्लिकेसन होखो खनसे इन्टारभिउ होखो खालि थाखा फैसानिल' खें खें बेफोरबायदि गथ'आ न'फ्रावनो हाल खदाल मावनानै जायोब्ला बेफोरबायदि साख्रि बाख्रि नागिरनाङा दा बेफोरखौ गारनानै नागिरदों नोगोरनि बाख्रि आं बेफोरबायदि आलादिङा बेरायनानै जानायखौ मोजां मोना उदां दाखालि इन्टारभिउखौ लेटार मोनबाय नामाब्रा गैयालै मोनाखै फैब्ला मालाय माजों थांबावब्रा फैसाफोरखौनो मोननो थांला माथो न'खौ फैसा बिब्ला एनायसो रायजानो थोबाय माथो बुरजा नांगौब्रा पुलिसफोरा फैमारोब्ला सानजौ फैनो थांसै आंहाबोथ' रां गैया आयै ट्रेनजों थांनानै टिकेट गैया मुं गैया स्टेसनाव दालि ओंख्रि जानांहैब्लासो जों हमजाब्ला नोंसोर बख'ना लायदोब्रा आंखौलाय दाबोखौसो नोंसोरो आं बेयावनो दालि खारि जानानै थाबाय थानोसै मानसिफ्रा बुंसोलायो दालि खारि जानानै थाबाय थाब्ला एनाय फुङो होननानै उनाव थाम्फैफोरजों जुदु नांनानै मोजां एक्सारसाइज जागोनथ' बेजोंनो मोजां फुंगोन नोंसोरो बहाब्रा फिसाज्ला सासेल'आलाय गाबोन बिफाया लंलेट बख'गोन आं फैयालै गब्लाबो नावबा बेसेबां रायजानो थोबावनो न'आवलाय खामानि मावैनि आइ आफामोना मेंग्लिनाय मोनबाय आंनि साख्रि नागिरनायाव फैसा खरस जानायखौनो जोंहा थाबाय थानोसै नालाय खामानि गैया हाल गैया खदाल गैया सामफ्राम दुमदा खालि गोजाखौसोलै स्कुल जानांगौ मोनजाबासोमोनलाय नैलै उदां ससेयाव जोंनि कल लेटार दङ मानि कलटा जालायखो माथो दाख्लै एप्लाइ खालामनाया सफैमारबायसो नंगौथ' थांनोसै थांजायाखैथ' सोरनि हटेलाव जानानै इसेबां माबा नोङो राजकुमार एसेबां सम जाबाय आं थालखौनो मोनस्लाबै जादों आफाया मैया आंनि सिगाङाव नोंनि आलासि आफा नुनानै रायदों न'आव थानानै आफाखौ एसे हेफाजाब होबानो जाबायना मा खालामबावनो आबादखौनो मोना जाबाय आं रजे सम सम गावखौनो लाजिखांनाय मोनो आफाया आंनि सायाव जोबोद रागा जोंखासिगोन मोनसेबो इन्टारभिउ मोजां जाया नै गाबोननि साख्रिनि कल लेटार दंबावो बेयाव जायाबाथाय नमस्कार लाबाय मबे दैसाजों बोहैलांनो नोंथां गाबोन माथो गुवाहाटियाव थांगोन होननाय खोनादों नोंसोरलाय औ थांनांगौ जे लानानै ना सारहैनांगौ नाङा नाङा थांनांगौ जाहैबाय नोंनि सोर बुङाब्रा लावबा मानो बयबो मिथिगौबा आं मालाय मिथिनाङा नामा है लावबा रां एसे दाहार हरथ'दोलै गाबोन थांनो राङानो गैया आंनोबो हरथ'दोब्रा लावबा आंनाबो गैया होद बाव फैया नोंसोरनो रां होनोसो फैबाय आं न' थाब होफिननांगोनलै आंनावबो गैया जागोनलै लावबा जागोनलै लावबा जागोन
Very short time. Gurgaon town लगे जाओ ना भैया 5 नंबर से गाड़ी पर पूरा Ôi hết không ba. Ôi với cha này phải trao em tí vào lại cô. Mai xuống mày là nữa. Cứ ra một đi bảo cho lại cái gì vậy? Thích chăm ba. Cái này cần không? Không không bây giờ này. Đừng đi khắp bên bây giờ này không bà. Đi bây giờ. Ai mấy chuyện là 어머 당는 카드우당 상황 당는 카드 아파 인터뷰 होनानै फैनाय खौरांखौ लाहैफिननां आफा नों बेफोरखौ गारदो फिसा जोंहा न'आवनो हा हु दंखायो बेफोरखौनो नोङो दाहोना बेंग्राखौ मावहोनानै जादो बेफोरबादिजों बेसे सम थांगार होबावनो ओरैनो रां रुफानिल' खरस नोमफाया मालाय एसे मावनानै जाबावनो दाखालि इन्टारभिउ बोरै जाखोब्रा उदां इन्टारभिउनि रिजाल्टआथ' मोजां जादोंमोनलै दा सिङावसो माबोरै जायोब्रा आथिखालाव मालाय इन्टारभिउ होनाय 2 घन्टा उनावनो एमएलए एमपिनि लामा हमखायनोलै आरो न'खराव अफिसार गैयाबाथ' जिर'सो बेबायदि साख्रिखौ नायफिननानै आं बिदिब्लाथाय बेबायदि हादराव जों गैजा रोङै सुबुङा माबोरैथो साख्रि मोनबावनांगौ जाखोब्रा गासिबो रिजाल्टआनो एमएलए एमपिनि आखायाव थायोब्लालाय एबार जाब्ला सिखाव जासिगोनलै आं नोंनाथ' खालि बेबादि जुदा जुदाल'सोलै सिखाव जानानै देजाब्लासो बेनो आंनि जोबथा नाजानाय जायाब्ला फिफा बोरायनि हा दब्लायखौनो मावनानै जानोसै आं बिदि मावालै उदां आं माबा मोनसे राहा दिहुनगोन एमएलए एमपिखौ बेबाराव हगारांबोयो आं थोद नोंजों थाफाबा जारलासो जागोनलै बे जेबो उफाय गैला आंहा जोंहा मावनो फैखाया Hello. Yes. अच्छा लोगो मा सार आं सानो बेफोर साफ्रोम एग्जाम होग्राफ्रा न'खरफ्राव बाख्रिनि माइफ्रा गोबाङैनो दंजोबो नङाब्ला मानोथो गिदिर गिदिर बिफांनि फिथाइखौ जानो हास्थायदों बिसोरलाय सार बेनोथ' लावदुम बेफोरबायदि खाबुखौ साननानैथ' आं मोनसे सोलो बानायदों दा बे सोलो बानायनायाव नोंलाय माथो बुंनो सानदों लावदुम बेनोथ' सार मोजां गाज्रिखौ बिजिरनानै नायनो थाखायनो आंनि खर'आ लावदुम मेलेम गोनां जाथारदों सार आं सानदों बे एचएसनि रिजाल्टआ आउट जानायनि सिगां एचएस एग्जाम होग्रा बर' गथ'फोरखौ आरो बर' गथ'फोरनो साफ्रोमनोबो टेलिग्राफ मेसेज हरनानै बिसोरनि रिजाल्ट आरो बिसोरो साकरि मोननो थाखाय बिसोरजों जोङो दानो टेलिग्राफ मेसेज हरनानै दाम दरफोरखौ थिग थाक खालामखानोसै नङाब्ला जोंहा मा जाहैगोन बेखौ मिथिबाय ना रावबो बै फैगोन इलेक्सनाव गोदाव सोराव जाहैगोन मानो होनोब्ला जोङो बै फैगोन इलेक्सननि भट बेंक बायनो थाखाय जोंहा रां रुफाया थोआ नङा जाहैगोन बेखौ मिथिबायना नोङो 100
100% करेक्शन बे समावनो सम माइफोरखौ थुमखानांसिगौ गुड भेरि गुड लावदुम बिदिब्ला नोङो गाबोननो टेलिग्राम मेसेजखौ बिसोरनो हरजोबदो खोनाबाय जागोन सार बेबायदिनो माव जाथारगोन सानाखै नै टेलिग्राम फैदों जोंनि लकेल मिडिया गावनि कवार्टार हस्टेलाव लेंहरदों बे टेलिग्राफखौ लानानै जेबो मुलाम्फा गैया रजे आखायाव गरसेबो रां गैयाब्ला बेजों नुजानानै लाब गैया टेलिग्राम हरलायनाय माबाफोर सुबिदाफोर जागोन खोमा बिसिनि आखायावनो गासिबो सेलेक्सननि राहा थायोब्ला माबा मोनसे जानो हागौ राहा नों सानो नामा दि बिसोरो रां लाया हरसेयानो आंनि एपइन्ट गरैनो होगोन आफाया रां होनांगौनि खौरांखौ खोनायोब्ला दानो बेसेबां रागा जोंगोन गासैबो जोंनि हा हुखौ फानजोबब्लाबो बे 2 लाख राङा जमा जाया दाथ' बेफोरनि रायखांनाय जायाखै जागोन आं सहैब्लानो जागोन बेफोरनि सावरायनाया गासिबो जाजोबगोन बेफोरनि थाखायसो बिसोर आंखौ स्पेसियेल कल लेटार लेंहरदों क्या है अंदर कार्ड है जी हाँ लेकिन तुम्हारे पास कार्ड है जी नहीं फिर कार्ड नहीं है तो मिलेगा कैसे देखो मुझे उससे मिलना बहुत जरूरत है ठहरो मैं साहब से पूछ कर आता हूँ ठीक है अंदर साहब को बुलाया जाओ May I come in, sir? Yes, come in. Oh, please tell me, how can I help you? Sir, I have reserved an interview in your office. I have not received anything about the result. Oh, I see. Your name, please? Udang Usmutai. Just a minute. नोंना थांखिया माबा सोलायदों सार आं नोंनिफ्राय मोनसे टेलिग्राम मेसेज मोननाय जादों गाहाम बिदिब्ला थांखिफोरखौथ' मिथिबाय जागोन थांनाय मेसेज एग्जामनि रिजाल्टखौ जों बयबो ट्राइबेल लाइमोनफोरखौ जौगाखांनो थाखाय हादरनि गिबि थाखोनि सार्भिस आइजन जब बेफोरखौ मोननो थाखाय मोनसे खाबु राहा लानाय जादों बेनि थाखायनो साफ्रोमबो एग्जाम होग्राफोरनो दांफा टेलिग्राम मेसेज हरनाय जादों बे मानि थाखाय सार नोंसोरो मिथिगौ आथिखाल मुगायाव बयबो मानसिफ्रा साख्रिनि थाखाय अफिस थियेटारखौ मोखां एम्फौ गोमोर बादि दावबायनो गोनां जादों बेनि गेजेरावनो मौदांगरनि बाथ्रा जेब्ला बिनि फाल्ला सुनाया समान जागोन अब्लासो अके नङाब्ला माने आथिखाल मुगायाव महात्मा गान्धीनि खर' बाहायब्लासो मोनफ्रोमबो हाबाया जाफुंसारो माने महात्मा गान्धीया सासे सैथोनि मानसि बेखौ जों थारैनो फोरमान मोनो बिदिब्ला
जों गैजारोङै सुबुंफ्रा बेबायदि सार्भिस जाबाय आदारजों मावा नामा? नंगौ गैयैफोरनि थाखाय मोनसे गुबुन राहा दं बेखौ आं नोंसोरनि एडभाइस होनांगौ बिनि गेजेराव आं बायदि हारिनि मोजां सानग्रा मोजां मावग्रा मिनिस्टार खायसे गुबुन मिनिस्टारफोरजों गोरोबनानै हाबा मावनो हानाय बायदि बेफोरबायदि ग्रेड वान सार्भिसफोरखौ सायख'नानै आं साबखौनो लाबोनो हादों बे हारिनि गेजेराव नङाब्ला गुबुन हारियासो बाहागोनायनि खाबु लाबोदों बेखौ मिथिगौ नोंसोरो बिदि खायसे नोंसोर सनानि सामखौ हनानै जोनोम मोननाय सुबुङा गैजारोङै सुबुंनि सायख'ना जानासो इलेक्सन समाव हारिनि गेजेराव गैजारोंखौ फोजोबनो नोंसोर बिबुंथि होयै नांजाबोदों नङा होमबा? बिदिबा नोंसोर बायदि सुबुंखौ साजा होनायनि अनगायै जेबो राहा गैया। नोङो दा बोसोर बाथ्राखौ मोजां लागा मोननानै सावराय नङाब्ला नोंखौ रुहानि फानजाराव दोननो हागौ नैबे गाबदा मिनिस्टार बेखौ मिथिगौ आं नोंखौ मोजां गाज्रि सावरायनो लेंहराखै महात्मा गान्धीनि खर'खौबो मेथाइखौ दंमोन नोंनो हेंगा नों दा थांनो हासिगौ नों बेखौ हेंगा दंनाय खालामो ना थांनो हासिगौ बाथ्राखौ थांनो नांगौ बाथ्राया नोंनि जायाखै नोंनि जानो हागौ खालामनो मिस्टार गासै बेसेबां सेंग्राखौ हमजागोन आरो फानो दैजागोन हानानै साफ्रै गावफोरजों दिन्थिहैदों बे गाबदा मिनिस्टार सिगाङाव नेहाथ मोनसे बुं बुं दागाबोदों गासै बेनिफ्राय गासैबो खालामनांगौ गोजोनथों मिस्टार नोंनि गोजोनथाव मावख'जों हारि सिबिनायखौ उदाङा अबाव थांदों रजियाय? एमएलएनिफ्राय मोनसे टेलिग्राम मेसेज फैदोंमोन बेयावनो थांनो होनदोंमोन बेयावसो थांबाय खोमा बिदिनोसै सिना सानफ्रामबो साख्रिनि खौरां लानाय सोरबा मानसिखौ लोगो हमनाय न'आवनो थाथारलिया जेबो खामानिफोरखौनो मावनो गोसो गैथारलिया बेबादि बेरायनायानोसै सिना आं होनबाय न'आवनो हा हु दङ बेफोरखौनो मावनानै जा Hello? Mergo Modi speaking. Hello? Already Dr. Minister speaking. Oh, sir. Sir. Aku माबोरै एसेबां थाब गोसोखांखो? खामानिनि थाखाय दाना होनो नोंखौ दिनै आंनो गोसोआव खोख्लैनो गोनां। मोनसे खोथा खोनासं मासे लख्राया हानाव नांनानै नोंनि फानजारियाव बे नोंनि फानजारियाव जोबजानो लांजागासिनो दं बेखौ नों जेरैखि जाया मानो गोसोबायदि साजा होनानै आंनि आथिङाव नैबे आंनि आथिङाव दोननो नाजा जागोन सार रुनसायनायनि जुनारखौ साजा होनो गोरोंखायनो दिनै मेरगमा अथियाव थाब प्रमसन मोनदों जागोन बेखौ जेबो सिन्था खालामनाङा नैबे गाबदा मिनिस्टार थासान्दियाव मिथिबाय ना जेब्लासिम नोङो आंनि थाखाय मोजां मोजां हाबायाव नों आखाइ होबाय थागोन एबा नों मावबाय थागोन आंनि थाखाय नैबे मिनिस्टारनि थाखाय होमब्ला नों मा चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै एसपिबो होनो हागौ आं नोंखौ बेखौ जेबो गाब्रायनाङा खोनाबाय जागोन सार लख्रायाल' फानजारियाव फैग्रोथोंसै नाथाय खोनासं मेरगम खामानिखौ एसे सानै हयै मोजां माव बेफोरखौ आं दंसै सार दोनदो जागोन सार जागोन Jadi saya ini dia. Berhubung nala betul. Gaham nala gaham. Kengramat itu udung dia halangan ini. Nunggu di bar hawa bukan kalau ni panen. Nuan belah. Mana? Mana yang kami ikan ini kita bukan nanti tinggal dia. Abi jauh betul mau itu. Dulu betul bisa. Oke? Oke. Daini jiri suung apa? Nebe polis station now. Rau pun kopiah. Mijibat. बेसेबां गिदिर दाय नङा सार दाय नङा
बेखौ बै सायाव खालामना दोनै जागोन सार नामा नामा नोंनि फन फैदों सार नोंनि फन फैदों दादारि बेखौ जोथोन लादो दे जागोन सार दे बायदि जोथोन लादो जागोन सार औ जोथोन लादो जागोन सोर बुंदों आं बुंदों असिबाबु आं बुंदों बर'नि मानिजाथाव मिनिस्टार औ सार खामानिया सोलिगासिनो दं सार आच्छा साबगौ असिबाबु साबगौ बेखौ सामलायनांगौ आंनि बिबानसै दोनदो हिनजाव बुरैखौसो मोनगोन नोङो खुगा गारि फुजाथा मोजांसो बिदि रावखौ दा बुंलै नोङो नैलै आरामनो नोंसिनि स्टिक फैदों खना उदां हमजानानै जेलाव दं माब्ला गामिनि मानसि थांसै जेलालै रानखो नों फैया गोबावथारसैमोनलै आयं न'आव एसे खामानि थाखाय फैथ'वाखैमोनलै आयं जोब्बाय आयं खामानिफ्रानो दा जोबनाया जोबथ'वाखैमोनलै आयं मोनसे खोथा आयं पुलिसफ्रा उदांखौ जेलाव जोबनानै दोनदोंनो मा जायनि थाखाय आयं जोंबो दासो सासे मानसि लाइजाम होफैनायावसो मिथिदों आयं बेनिखायनो आं बुंखाबाय थादोंमोन बेफोरबायदि साख्रि बाख्रि नागिरनायखौ ज्राब गारजोबनानै न'आवनो हा हु दंखायो मावनानै जादों मा जादों माथो रानखो उदांखौ पुलिसफ्रा जेलाव जोबनानै दोनबायनो मानो मिथिया रजे दानिया मा खालामबावनांगौ जाखो रानखो जों गाबोन ज' लोगोफोर गोजा जेलाव नायनोसै रजे नोंबो ओंखारफादो आं थांनोसै थांफिनालै आंनि आं सानो उदांखौ नंखायनो मिनिस्टारा फाव फान्दायनानै बेखौ साजा होनो जेलाव दैथायहरबाय नाथाय बिनि जेलाव थांनाया जोंनि आलादिङा जिखौ गुबुन लामाजों आगान सुरनोसो लामा दिन्थिबाय हरसेयावखि खम साजा होबायलै बे साजा होनायखौथ' गिनाङालै गाग्लि जानायखौसो गिनांगौ बे साजाया जेबो नङा सम जायोब्ला जों गासिबो हाग्रा बंग्रा थाखोनो गोनां जानो हागौ माबा मोनसे मोजांनि थाखाय मावनो थांनायाव जों गासिबो सहायनो राजि खावसुमदा बेयो आंनि नोंनि देरनायनि थाखाय नङा खावबा बेयो गासिबो माहारिनि मोजांनि थाखायसो नोंसोर मिथिगौ नों आं आरो उदां बेसेबांबार साख्रिनि इन्टारभिउ होखो नाथाय रां रुफा गैयिनि थाखाय जेबो जाया हयथ' उदाङा बेफोरनि दावराव जानायनि थाखाय बिदि जानांबाय खोमा बेनिखायनो
जोंनो नांगौ दावगाफु हान्जा हले खावसोम दा फै थां आं गासिबो सानखाजोब्बाय नोंसोर आंजों लोगोसे हेफाजाबल' होदो जों बयबो हेफाजाब होगोन नों गाबनो नाङा आं नोंनि जेरै जेलार सारा आंनो गासैबो सुबिदाखौ होखाजोबदों आफाया आंनि खौरांखौ मोननानै जोबोद दुखु मोनबाय जानांगौ आइया नोंनि बाथ्राखौ खोनानानै गाबगासिनो दं नों दा गाबदों सासे बिमाया फिसानि अलखद समाव बोरैथो ओरैनो थानो हानो बिनानाव खावसोम लावबा रांखौ नोंसोर आंनि थाखायबो जोबोद खस्थ' मोनफानांगौ बेफोर गावजों गाव हेफाजाब होलायनायसो उदां सम सफैब्ला जों बेनिफ्राय दासिम खस्थ'खौ भुगिनो गोनां जागोन माखासे लोगोफोरनि खामानियाबो जाफुङाखैसै उदां बेनिखायनो जों मोनसे गोदान आदब खायदासो साननायमोन बेखौ जों बेनिफ्राय नों ओंखारजेनबानो जुरिजेनगोन बियो माबोरै खावसोम जुजिनाय सैथो नांनायनिफ्राय उदां मोननाय जुजिनाय नाख्रेबजानायनिफ्राय उदां मोननो नाजानाय गाहाम खावसोम गाहाम जोबोद मोजां हाबाफारिखौनो सानबाय नोंसोर आंहाबो नोंसोरजों हाजासे गोसो मोदोमै हेफाजाबल' नङा उदां बेनि गुबै गुदिनि बिथाखौ नोंनो दैदेननांगोन मा बे फागिर थांखिनि बिबानखौ नों जेबो साननांगौ गैया उदां जोंहा गासिबो नोंजों हेफाजाब दं नों सिन्था दा खालाम उदां आं दं नों आइ आफानिखौल' बुजायनो नाजादों आं गाहामै दं होननानै बिसोर थांनायजों फंबायखौ समाया जाबाय उदां बिदिब्ला जों थांनोसै गोजोननाय थाबाय Ini semuanya semua juga sudah membayar. Tapi papa, no papa no, आं juga फन हरदोंमोन नों मानो हमाखै? ओहो रिंखानाय नैबे नोंनि नोमफाया मिनिस्टार जानायनि उनाव नंनायबो नङैबो गोबां पाब्लिकफोरनिफ्राय रिं खालामबाय थानायखौ डिस्टार्ब मोननानै काट खालामना दोननो थाखाय बिथोन होनानै दोननाय जादों आं बिनि थाखाय सरियाय ओहो पापा आं बिराद खस्थ' मोनबायना फ्लाइटनिफ्राय ओंखारनानैबो आं हारसिं बेसेबां खस्थ'। ओहो बियो नोंनि गुड एक्सपिरियेन्ससो देनां नोंहा गैयाबा नोंनो नोंहानि बिबानखौ सामलायनांगौ बिदिब्ला जिरायथ'बाय आं पार्टिनि मिटिंआव थांसै Best of luck, Papa. बाय बाय अ नोंसोर सफैबाय जिराय उदांखौ इन्डियान पेनेल कर्टनि सेक्सन नं 307 थामहिनबा IPC दफा 307 आव हमनाय जादों बे दफाखौ सासे मानसिया सोरखौबा सिथारनो नागिरनायाव बाहायनाय जायो बे केसा इनायनो नर्मेल बेखौ गहोनायनि राहाया इनायनो गोरलै दा बेखौ जों गाबोन कर्टआव थांनानै गहोनायनि थाखाय रायज्लायहैदिनि बिदिब्ला बेनि थि जाथोंसै सार हानायमानि थाब गहोनो नाजानायानो गाहामसै सार आइया दुखुजोंनो जाया लोङा दंगासिनो हानायमानि आं गाबोन गहोनो नाजानोसै बिदिब्ला जों थांनोसै नामा सार दे जागोन बाजै फिसाया जाबाय नामा लाबोद' फिसाखौ खांनानै गिदिर गोलाव खालामबाय दा मालायनि आखाइयावसो बुग्लि बुग्ला खालामहोनाय जाबाय न'आवनो
मावै दाङै जायोमोनब्ला दिनै मानो जेल हाजराव थाहैनांगौमोन? गथ'फ्रा रोंना राना गावखौ मोजां लामाजों दैदेननो लामा लानायाव जोंनि हेंथा होनायफ्रानो गोरोन्थि जाबाय खोमा, नंखायनो बेबायदि जानांदों। आं मा गोरोन्थि खालामदों? बेखौ खामानि मावनानै जानो थोननायानो आंनिया गोरोन्थि जाबाय नामा? बे बाथ्राखौ खोनासङैयावनो दिनै मानो जेल हाजराव थाहैनांखो? फिसाफ्रा गाव गावनि मोजां लामायावसो आगान होनो नाजादों। आंनि फिसाया गाज्रि लामायाव आगान होआखै। रजियाय, नों थांनाय खौराङा मा जाबोखो? आदाखौ उखिला गाबोन बख'नो नाजाबाय। हानायमानि केसखौ नर्मेलाव खोख्लैनो नाजादों। आय' गसाइ, आंनि फिसानि दुखुखौ रेहाय होथों। बिदिब्ला गाबोन जोंबो नोगोराव थांफानांगोन नामा आइ? नाङा आफा, लोगोफ्रानो लाइनाव थांजोबनोसैनो। दे बिदिबालाय गावजों गाव हेफाजाब होलायथोंसै। जोबोद गोजोननाय थाबाय उकिल बाबु, दिनै नों नङामोनब्ला। ना बेथ' आंनि मावनांगौ खामानिखासो। आं खालि आयेनखौ बोरलाना दिन्थिनो नाजाना नोंनि सैथोखौ मोगथाङाव लाबोदों। आदसा, आं थांदिनि होमब्ला, आं कर्टआवबो गोबां खामानि दंबायो। नोंसोर दा फैलायलायदो। थेंक इउ। रजे, आदा, नों दा गाबनानै नोंसोरनो हाजासे साबायखर थाबाय खावसे। बिदि नङा उदां, जोंहा बिदि सानलायनो सम गैला। ज' थांदिनि। अ, बावदोंसो। साननाया गाहाम सोलिगासिनो। नों जेलनिफ्राय गबोनाया जोबोद गाहाम जाबाय। दानो जोङो बयबो मोनसे थांखि लानायदि जोंनि फारसे सुसिनाय थगायनाय बेफोरखौ फोजोबस्रांनायनि नों बेयाव जोंजों हेफाजाब होगोन होननानै आंहा मिजिं दङ। आं नोंसोरजों बेफोरबायदि हाबायाव अराय हेफाजाब दं खावसे। नाथाय बेनि सिगां गाबदा मिनिस्टारखौ। उदां, नों बेफोर हाबाखौ मावनो नाङा। बेफोरनि थाखाय आंजों बयबो दङ। खालि नों बे जोंनि हान्जाखौ दैदेननानै अराय गोजों लाबोनांगौ। खावसोम, बे एफा गिदिर हान्जा आरो बिबानखौ आं माब्रै? नों जेबो सानांगौ गैया उदां। नों गिनाङा उदां, जों अराय नोंजोंनो। जागोन खावसोम, लावबा, रांखो, खावबा। नाथाय बे हान्जानि मुंखौ मा मुं दोननाय जागोन? बे हान्जानि मुंखौ दावगाफु हान्जा होननानै मुं गाबनाय जाथोंसै। बेनो जाथोंसै। बिदिब्ला जों दिनैनिफ्राय हारि समाजखौ गाहामै गाहाम दैदेनलांनो आखायाव लाबाय। जोङो जेब्लायबो दैदेनलांगोन। माथो आदा मोनासो फैबाय। उदां आफा, आयै, आफाया बहा थांदों? दासो दंमोन। बारियाव थांबाय नामा? हनै नोंथाय फैबायमोन। नोंसोर बयबो मोजाङै दंजोबोथ' आयं? जौबाय। दे जिरायदो, बयबो फिसाफोर जिरायदो। नोंसोर दा देरफुनाय लाइमोन,
साख्रि बाख्रि नागिरनानै समखौ ओरैनो थांगारहोबाय नोंस्रा न'आव बयहाबो हा हु दंजोबखायो बेफोरखौनो हाल खदाल मावनानै जायो नंनायाथ' नंगौलै आयौ नाथाय जों रोंनानै रानानै माब्रै ओरैनो थाजादों जोंखौ बिदियाव गुबुनफ्रा नाख्रेबनो सुजुग मोनदों नुबाय आयौ जोंनि जायगायाव गुबुनफ्रासो बाहा लाजोब्बाय जोंनिया हाग्रा बंग्राफ्रावसो खारसोजोब्बाय बेथ' नंगौलै आयं नाथाय जोंना उफायानो फैयाब्ला राहाखौ जों दिहुनना लानांसिगोन आयं जोंनि जायगायाव जों बेंनांसिगोन दे बिदिब्ला आयंफोर नोंसोर सावरायलायदो आंहा मला दुब्लियाव एसे मावग्रा नागिरहरबायनांगौ दे थांनाय मा नों न'आव थांदों नामा? औ पापा आं मैना मोना थाङो आच्छा मैनाखौ नुयिया बिराद गोबाव जाबाय आच्छा बिदिब्ला सिन्था गैया दानो आं गारिखौ लाना थांदो आं गुबुन गारिजों थांसै आं नोगोरनि समायना नुथायखौ जोबोद मोजां नायनो लुबैदों नङा नङा नों बिदि खालामलाबायनो नाङा बे जुगाव गिदिर गोलाव आरो नोंखौ आंखौ सुबुंफोरखौ रावखौबो उदाङै थाबायनो होआखै नुवाखै हनै नोगोर सहरफ्राव बेसेबां बुथारलायदों बेसेबां खावलायदों ओंखायनो जायगानि सुबुं जानानै आं बे जायगानि दुंहाव बारहावाखौ बेसेबां कन्ट्रल खालामगासिनो दङ बेखौ नों मिथियाखै अ पापा नों बेफोरखौ सिन्था खालायना आं गासिबो मिथिजोबखागौ जागोन जागोन नांगौब्ला नोङो फिसौजों लोगोसे आंनि गारिखौ लाना थांदो आंबो पार्टिनि बिथिङाव थाब थांसै थाब फैनो नाजादो बाय थेंक इउ पापा बाय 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 हेलो काप्तान मिनिस्टार स्पिकिं हेल' सार आं मेरगं बुंहरदों मेरगं मा खौरां माबाफोर खैफोद जादों नामा जानायाथ' जायाखै सार नाथाय मोनसे रजं जखा नुजानो नागिरदों माने दाखालि आं जेलाव दैथायहरनाय उदां होननाय सेंग्राया जेलनिफ्राय बेलाव गलांबाय सेंग्रा मानसि एसे गावखौ थियारि खालामनाया मोजां नामा सार बेफोरखौ नैबे गाबदा मिनिस्टारा मिथिसिगौ मोसा मुफुरफोरखौ माबोरै सिखार खालामनांगौ बेखौ गासिबो थिगैनो खालामजोबखाबाय जेखियानो जादोला नोङो बिसोरखौ नोजोर लाखिबाय थादो आरो सम सम डिउटिबो होफैदो बास जागोन सार मोसाहारि दावदै नार्जारि नोंसोर डिउटिखौ मोजां मावदो दे मिनिस्टार गाबदानि फिसाजोआ टाउनाव बेरायगासिनो दंनो बेखौ आं दासो खबर मोनबोदों दिनै मोनसे गाहामसिन सुजुग जागोन दि मिनिस्टारनि फिसाजोखौ खावनो हायोब्ला नाथाय बेखौ दि रावबो सिनाया बेनो जोंनि गोरोन्थि खौरांखौ मोननानै रावबो साखाफारा जानो हाया लावबा नों बेखौ सिनायगौ ने आंबो बेखौ मोजां सिनायजोबाखौसो दा मोनसे आइडिया आंनि लोगो गोसोमा बेखौ मोजां सिनायगोन मानोना बिसोर टाउननि एक्टर मानसिखा बिदिबा हामथारबाय बेखौ बहा लोगो मोनगोन बेखौ बै सिटिनि स्टेडियामाव लोगो मोनगोन बिदिब्ला उदां नों बेफोरखौ मावनो ना नोंनो पिस्तलखौ लानानै आंनि गारिजों स्टेन ड्रेसिंआव थायो खामानिया जायोब्ला जों बेजों थांगोन कावसोम बेफोरखौ आंनोबो मावनो बिबान हो नों ग्रुपनि दैदेनगिरि गोबां सुबुंखौ दैदेननांगौ बिबाना नोंनाव दङ जाय हक नों थांग्रोदो जोंबो थांगासिनो दं जागोन कावसोम माबोरै गोसोखांना सफैदों नोंथाङा
खामानि मानसिखौ जेब्लाबो गोथों दरखौ मोखाङाव दोननांगौ जायो नोंथां गिबियावनो सिनायथि लाग्रोदो नै बिथां खावसोम जोंनि मावथि हान्जानि मावथि हान्जा दैदेनगिरि हेलौ गोजोन्थों नै बिथां लावसोम जोंनि मावथि लोगो आरो बिथाङा खावबा बिथां जोंनि मावथि हान्जा लोगो थेंक इउ जोंनि नोंनियाव फैनायनि जाहोना जाबाय नोंथाङा मिनिस्टार गार्डेन सासेखौ सिनायनो औ जोबोद गाहामैनो सिनायगौ गाहाम बिदिब्ला अननानै नोंथाङा जोंखौ हेफाजाब होदो माब्रै माने जोंनि हान्जाया दिनै बेखौ किडनेप खालामनो थिरांथा लानाय जाहैबाय आरो जों खोनानाय बादिब्ला बे दिनै नोगोराव दावबायगासिनो दंनो नोंथाङा जोंखौ हेफाजाब होनांगौ उनाव गासिबो मोजाङै मोनथिजोबसिगोन औ बेनि बेसेना जेसे लुबैयोसै अके खामानिया जाया जाया गासिबो बुंनानै थाजोबनांगौ अके अके मिनिस्टारनि गारिया बैनि जानांगौ मोजाङै थारो जानानै थारो नों थांनांगौ सिम खर' खालामदो जागोन उदां दा मिनिस्टार फिथाइ उदांनि मोनलांमारसिगोन नामा खामानियाथ' दा जानानै फैनांसिगौमोनलै राखेब ना मानसिखौसो लोगो मोनाखै नामा जायखौ आं नोंसोरसो सफैग्रोनांसिगौमोन ना पुलिस सेक्रेटारि जाबाय नामा होद राखेब बेबायदि समाव खामानियाव असुब रावखौ बाहायनो हालै दिनै खस्थ' बेखौ गोसोखौ हाबदो
भागा है साला को तो गोली लगाए, जाएगा कहाँ? चलो उन लोगों को देखेंगे हम, गया कहाँ वो तो? चलो आजा गाड़ी में आजा। बाइन गुनसै नामा बाल होदोहाय दाख्लैबो मोनाखै फैदोहाय बिदिबा बैथिं गुरहैनोसै होदोहाय बिदि होनखाबा मोनाहाय नोंसोरनिहाय हनै दैसा जिङाव सोरबा उन्दुनानै दंहाय मोजां मानसिना गाज्रि मानसि आयौ नङा माथो सोरथो बिदि दैसा जिङाव उन्दुबायना थाखोसै आजिखालिनि सेंग्राफोरजों बिसास गैलाय लांलाहाय जौ फेनानैसो उन्दुनानै दंबायबायोदां नङाहाय बियो माबा जानानैसो गोग्लैना दंदां नङाब्ला बे निजोम रावबो मोनसोयै दैसा जिङाव माब्रैथो बहाय नंगौदां नायनोसै Ada. Neng juga cukup जानाय आदा थु हानायमानि गावखौ हमथानानै जोंनिसिम थांदिनि एबा सोर गावलांखो बेखौबा गोदाव सोराव जेखायखौ लाबोलायदो लोगोफोर माबा लांखावनो दान्था खन्थाब जानानै बे हाग्रा गुदुनि मोसा लख्रानि आदा जानांसिगोन आदा नों मानो बेफोर रावखौ बुङो जोनोमाव सासे नों बायदि जोहोलाव बिदाखौ जोथोन लानो मोननाया आंनि बेसेबांबा गिदिर खाफाल देहाफोरखौ एसे राखांहांनाय मोनदों आदै औ आदै देहाखौ एसे राखांनाय मोनदों नाथाय खर'खौसो एसे गिलिर मोनबाय थादों गोबां थै गनाय देहा बोलो मोना जाखागोन बिखि जाया गोसोखौ लोरबां दाला सानसुआय हानायमानिखौ आलासिनि देहाफोरखौ जोथोन लाबाय थाथारदो आं बै मोनफिनायाव थांनानै मुलिफोरखौ जगार खालामहैनोसां
Siapa ada? Oh, Sansuli, itu sana. Saya ini. Ada mana buat ada pun Sansuli? Tuhan yang yang boleh menyanyi dengan dengan tahu sesuatu. Sansuli kamu asing karena buat itu mah. Asing itu dengilah, asing itu kapan saja. Ayam beliaunya, angari apa pun, naganan terjadi ini kan arena itu dari misalnya. Oh, angin no sengkang nani gedam jaya mengkusi. Nggak ada. Saya bawa sih. Ini dia sekitar tu, naik ini dah. Ini dia sudah sangat. Mungkin ni ani, tu. Sansuli? मा ada? आंनि गोमानाय जिउखौ नों बिनानावा बोखांफिननाया बे जोनोमाव सुख'नो हायै बेसेबांबा गिदिर देवना जानानै थाबाय। बिदि बुंनानै नों मानो आंखौ लाजि फोनांनो नाजायो आदा? आं मानसि महरै नों बिदानि अलखद समाव हेफाजाब होदों। नङा बिनानाव, नों बेसेबां गिदिर खैफोदनिफ्राय आंनि जिउखौ मोनफिनहोबाय। नों नङामोनब्ला हयथ' आंनि जिउआ माबा लांखौनो गोमालांगौमोन। आदा दिनैनिफ्राय नों बिदि बाथ्राखौ दाबुंसै। आं मिथिगौ सासे जोहोलाव जानानै गोबां हाबा मावनांगौ दं। आंबो बे जोनोमाव नोंजोंनो अराय।
आबौ बे गामियाव सोरबा सेंग्रा जखम जानाय दंफैयो नामा? मानसिया एसे गोबावानो जाबाय। दै गासाबायलै दै लोंलांसै दै लोंसै। नोंसोर सोर जाखो? दा नोंसोर बहानिफ्राय फैदों? गुबैजों दावगा फानजानि सोद्रोमा थांनाय सानस्निसो सिगां जोंनि लोगोआ पुलिस हान्जाजों सौग्रावलायनानै जखम जानायाव आनज्रायलायो आरो बे जखम जानाय सुबुङा दासिम गोमानानै दं। जों गोबां जायगायाव सुलु लाबाय नाथाय लोगोखौनो मोनाखै। नोंसोर दावगाफु हान्जानि थारैनो सोद्रोमामोन नामा? नंगौ, थारैनो बियो बे गामियाव दं मारोना? दं, बियो जोंनि गामिनि गावबुरानि न'आव दं। औ बिदिब्ला मा खालामदों गावबुरा? बायद्रा औ फै जिराय फै। नैलै आं फेन सिगारेटखौ खाफ्राखैदां। नैलै आलासि फैदों। हा बबेनिथो जाखो आलासिफ्रा? माबालाय बे जखम जानायनि आलासिनिनो लोगोनो। जिरायनो खामफ्लाय बिहरग्रोदो बायद्रा। सानसु नै खामफ्लाय लाबो, नै आलासिफोर फैदों।
जिरायना खालामबाय र' लांगासिनो दं आमाय जिरायदो उदाङा न'आव दंना दं उन्दुग्लांनानै दंमोन सानसु आइ थां गावनि लोगो आलासि फैदों होननानै खोन्थाहै र' आफा आदा नोंनि सोरबा आलासि लोगो फैदों नोंखौ लोगो हमनो मा आंनि लोगो बे राव मोनसे गामियाव माबोरै आंनि लोगो सफैखो सानसुलि बेखौनोथ' आंबो सानस'नो हायाखै सोरबा नोंनि हानजानि सुथुर नङाथ' आदा र' आं नायनि आलासि हिसाबै बोथिसे ओंखामखौथ' जालांनो हागोन गोजाननिफ्राय फैबायबो ओंखाम बोथिखौ जानांदो उदैयाथ' दोनथ'जाबायलै आंथ' बारा थालांसैलै फिसा लोंफैग्रोदो आरामहा सानसु आइ बे आलासिफोरनो जानायनि लाहार फाहार खालामदो दे जागोन आफा उदाङा बहा थांदोंनो रजियाय माथो न'आवनो साथाम फिसासो जाबाय दाखालि गावसिनि आफादनिफ्राय मिटिं दं होनदोंमोन बेयावनो थाबाय खोमा फैनायाथ' मैयानो फैनांगौमोन दानिया आरो माबा मिटिंनिसो बाथ्रा ओंखारबावबाय बिनि थाखाय न'आनो न' नंलिया गोसोफ्राव मा सानखो बुंस' हाला मानसिखौनो मानोबा गोमजोर गोमजोरसो मोनफिनबाय आं नोंनो जाजोबसिगोन उन्दैनिफ्रायनो उदां हगारदावनानै दा मानो न'आव लाखिनो हायाखै दा मानो टाउन सहराव थांनानै बुलायग्रा जुगलायग्रा जाहैखो आफा आदाखौ बिदि बोरायहोलां दिरिया जाहोहोलां बे फिसा सासेखौनो रायथोबनानै जाबाय थाथोंसै सेंग्रा देरनानै संसारनि मोजां गाज्रि साननो हानानै माबोरै दर' सिङाव एम्फौ सिथर बायदि थाजाबाय थानो लुबैखो नोङो गावनि मोजां लामाखौ मालाय गाव नागिरनानै लागोन बेबायदि आफादनि मिटिं खुंबाय बायनानै गिदिंनायानो मोजां जाबाय नामा आं बेफोरबायदिबो एसेबो खोन्थानाय मोना गावखौ हाथियार लाजोबदो लामा गोजानबो थाब थाब आं मिथिगौ सानसु नोंनि गोसोआव मानि थाखाय गाबखांदों नों गाबनो नाङा सानसु अराय आं नोंजोंनो आंनि गोसोआ बिदि गोसोना आदा नों जे आंनि गोरबो नोजोरनिफ्राय गोजान जानो सानसु नों गाबनो नाङा सानसु मुलुगनि बबेबा दाबसे समायना खना जायगायाव थाब्लाबो आंनि गोरबो नोजोरा नोंजोंनो सानसु आं सम सम नोंखौ लोगो हमबाय थानो नाजानां सानसु आंबो नोंखौनो अराय नेबाय थागोन आदा थाथ'दो लोगोफ्रा नेबाय थागासिनो dong.